ओइ सोरबा फैदोलै बाहेरायाव फैनाय मायबाफोर जागोन खोमा र' लायनां न' आदा बहा थांनो अनानै आं बै टाउनाव फरायनो थाहैनो नागिरदों नंगौ नामा आदा दे मोजाङानो जाबाय नोंलाय एडमिसनखौलाय बहाथो लाखो आं आदा सालबारियावनो लाबायमोन एडमिसनखौ दा क्लास जाथ'यैखाय न'आवनो दंफैथ'यो दे नानि बिदिब्ला मोजां फराय दे नोंबो दे आदा नोंहाबो मोजां थाहैबानो जाबाय दे जागोन नानि थाथ'दो नोंबो दे आदा आयै बेथ' जिरिसोमोनलै आफा मानो बेबायदि जानांखो बियो मोजां मोननायनि थाखायनो बेफोरबायदि जानांबाय बियो फिसा लोगो सेंग्राया गोलैबाय दुखु मोनबाय नामा आदा ओहो मोनाखै नानि फाग्लि मा जाखो थौ थांसै थौ सिख्लायालाय साबथारमोनलै दहायनि सिख्लायानोथ' बबेनि जामारखो आं दिनै बेखौ नुबोनानै आंनि गोसोआ मानो बेफोरबायदि जादों नामखौबो सोंनो बावबाय आं साला जेरैखि जाया गाबोन लोगो मोनबा जेराव लोगो मोनो बेयावनो प्रप'ज खालामनासो गारगोन आं नोंथां बहानि सिख्लाफोर नाहरनाय वाव बिलाय माथो आं मैया लोगो मोननाय सिख्लासोलै र' महेश भाई ओइ माथो जालायखोब्रा कारखौ नोंसोर लाना थांदोलै आंनो बाइक हरथ'दो न' होमबालाय दे थाथ'ना दे हाब मा जालायखोब्रा आसोलालाय दा लाना हालालै थांना आसोल नोंजों हाला बाप आसोल जाहायालै फाय देनजार आसोला जारौ रथ'लाय आदा मामोन अजारौ आं नोंनाव फंसे बाथ्रा सोंनो नागिरदोंमोन मा बाथ्रा आदा माबा जारौ नोंनि मुं आरो थंखौ खोन्थानो हागोन ना आदा आंनि मुङा सिरि गामिया जोंना बैथेरिबारि जिरि आइ एम जायख्लं दे बिदिब्ला रथ'लाय जिरि नों गाज्रि मोनाबा आं फंसे बाथ्रा सोंगौमोन मा बाथ्रा आदा दे बुं जिरि आं दाख्लै नोंखौ नुजेननायनिफ्रायनो
आंनि गोसोआ नोंनि फारसे थांगासिनो दं। माने? आं नोंखौ मोननो हास्थायो जेरै आं नोंखौ मोजां मोनो। I love you. मा? थौ है थांगलायबायसो साला। उफ। माथो दाबो फैला? टाइमाबो जाबाय सं। रोमै रथ'लाय। रोमै जिराया दिनै फैयाखै नामा? ओहो दिनै फैयाखै बियो। रोमै अन्नानै आंनो जिरिनि नाम्बारखौ हरनो हागोन ना? ए मानो हरनो हाया जानो, हरनो हागोन दे ला। नो बेनो लादो। अ थेंक इउ रोमै। थाथ' होमबा। दे बिदिब्ला। येस। ओइ फाग्लि नोंनाव सोरबा एसेमेस हरबाय। हो? सोर जाखो बेलाय? जायख्लं आंनि नाम्बारखौ बोरै मोनखो बेलाय? अ नोंनिनो फाव जाखागोन बियो। सोर फाग्लि आं होआखैहाय। होमबालाय बोरैथो मोनखो? माथो रिप्लायबो हरला। उफ।
माथो फनखौबो दानना सरबाय हो औ येस फाग्लि मा जाखो नोंलाय जेबो जायाखै अ आं बुजिबाय थै फाग्लि नोंबो मा मा सानोथाय नों आंखौ थगायनो सानदों नोङो बेखौनो लादो फाग्लि थै फाग्लि अ हेलौ सना मा खालामदों औ ओरैनो दं सना नोंलाय आंबो दं ओरैनो माबालै सना औ मा दे बुं अ थौ जोंहा मानासाव बेरायनो थांनि आं थांथ'ला खोमा नङा दे सना थौ ना नोंजों बेरायनो लुबैदों औ दे बिदिब्ला थांसै सना औ दे सना ओंखारबानो जाबाय अ दे रोजे नोंखौ आं गोरबोजों मोजां मोनो सना नोंखौ आं जिउजों मोजां मोनो अराय जिउआव मोननो हास्थायो जिउनि जोबथा आगानसिम सुखुआ गोजोना नोंखौ दसे नुवाब्लानो गोरबोआ मेगना नागिरो नोंखौ जेब्लाबो इसेबां गोबाव जाबाय माथो जेबो खबरानो गैला ना आंखौसो गाज्रि मोनना दं बियो कल खालामनायानो गाहाम जागोन फन
फनखौबो दानना हरबावबायसो बियो मा जामारदों र' खनसे खालामना नायबावनोसै आं माथो बिलाय जायख्लंसो जायख्लं जायख्लं हो जिरि जायख्लं नों आंनि फनखौ मानो थिखोथारला आरो आंखौ खबरबो लाथारला SMS हरब्लाबो रिप्लाइखौनो खालामा जायख्लं बियो सोर मानो जेबो बुङा जायख्लं बियो सोर जायख्लं नों मानो जेबो बुङा बियो सोर ओइ जायख्लं नों मानो सिरि ओइ सिख्ला नों सोर नों मानो बिदि खालामबाय दं बियो आंनि फिसायसो मा जायख्लं बे बाथ्राया थार ना बियो मा बुंदों नों मानो जेबो बुङा मानो सिरि जायख्लं बुं जायख्लं औ बियो थार आं हाबा जाबाय जिरि